हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनां आयदानि सायाव बाहाय नोंथांमोनजों माखासे डिसकासन खालामनो नागिरदों। बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोना जे जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दावराव जाबाय थानाय माखासे खोथाफोर नुदों जे जोङो दाखालि बावैसो बिटिआर सरकारनिफ्राय बेखेवनानै होनाय जिहेतु सिखनाजार हाग्रामानि गेजेराव बिथां सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फा बे गायसननाय आरो बे गायसननायनि उनावहायनो बिथांनि सायाव सिखोना जोहोलावनि सायाव आरो बेजों लोगोसे बाहाय गोबां जावलिया देवान आरो गुबुन गुबुन माखासे खोथाफोर सन्देरफानानै बाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां जोंनाव गावजों गाव नारा नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेनिनो नोंथांमोननो आं बाहाय मोनसे गोबां डाटाफोर लाबोना होफैनो नागिरदों जाय डाटानि गेजेरजों नोंथांमोना गावबो एसे हमदांनो हागोन बुजिनो हागोन बियो मा जानो थांगासिनो दं एबा बिनि गुबै डिटेल्सखौ जोहोलाव जावलिया देवान आरो बिनि अनगायै मोनसे नामा जाहैदों सिखोना जोहोलाव। दा बे मोननै बिथिंनि गेजेराव जोंनाव मोनसेयानो सासेया आरो सासेया गैया आलदा बे आलदा दा बेबायदि मोननै बिथिंजों गावस्रालायनायखौ जों नुबाय थानो मोननाय जादों। दा बेनि बेलायाव ओंखायनो नोंथांमोननो बाहाय माखासे सर्सनि गेजेरजों बाव लाबोना होफैनो नागिरदों जे बियो मा जानो नागिरदों एबा बिथांमोना सोर बेनि सोमोन्दै डिटेल्सै नुनो मोननाय जागोन आरो बेयाव नोंथांमोना बेवहाय आंनि बुंनाय मोननाय नङा बाहाय गासैखौबो नोंथांमोना नुगोन माने बिजाब जाय बिजाबनि गेजेरजों नोंथांमोनहा बेफोर खोथाफोरखौ मिथिदोंमोन दा बे मिथिनाय खोथाफोरनि बिजाबफोरखौनो लानानै नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। दा गिबियावनो बुंग्रोगोन नोंथांमोना जोबजासिम नाय होनबासो बुजिनो हागोन आरो बेयाव सायाव नायनानैनो बा थाम्बनेइलाव नायनानै बबेबा टाइटेलाव नायनानै नामाव नायनानैनो बायदिसिना बुंहरनायनि सोलाय नोंथांमोना जोबजासिम नायनानै खोनासं आरो बेथ' जोंनि स्पेसियेलि आंनि हारसिं बुंनाय नङा नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखागोन। दानिया नाय जोङो नुनो मोननाय जादों बेयाव खाम्फा बेखेवनाय बेखेवैनि बाहाय आङो बुंनो थाङाखै नाथाय एक्सुवेलि जावलिया देवाना सोर आरो सिखोना जोहोलावा सोर दा बे मोननैनि गेजेराव सासेयानो नामा बे बुस्थुखौसो क्लियार खालामना होनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। नाथाय आङो बेयाव सोरबा मा होनो खाम्फा गायसनदों खाम्फानि बेलायाव माबा माबि लिरनाय गोरोन्थि जादों माबा माबि बेखौ आं बुंनो थाङाखै नाथाय ससियेल मिडियायावसो बेफोरो जादों। नाथाय फैदो जों खोनासंनि दा जोङो गिबियाव नोंथांमोनखौ बुंग्रोनि जोंनि बर' हारियाव माखासे ओरैबायदि दङ जाय माने बर' हारियावल' नङा गासिबो हारियावनो थानो गोनां आरो दंथारो। मोनसे हारिया थानांगोन मोनसे माइथ'ल'जि माने दोरोंखौ लानानै गोदो गोदायनि फोथायनाय आरो नंगौ नङानि गेजेराव थानाय माइथ'ल'जिनि माखासे काहानिफोर आरो माइथ'ल'जिनि माखासे जारिमिनफोर आरो मोनसेया थानांगोन जोंनियाव मा होनो फुल हिस्ट्रि सोरनिबा माबा मोनसे जानायनि गुबै जाहोन जाथारनायनि आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय आरोबाव बे फुल हिस्ट्रि जानायनि अनगायैबो सोरबा लिजेन्डारि हिर' बा लिजेन्डनि खोथा जोंनाव नांगोन बे लिजेन्ड आरो माइथ'ल'जि आरो फारसेथिंजाय मोनसेया फुल हिस्ट्रि नोंथारगौ जाय जारिमिनथार बेफोरनि बागै जोंनाव मोनथामबो हाबनानै थानांगोन आरो मोनथामबो हाबनानै थाबासो हारि हिसाबै थांनानै थागोन। दा बेयो जोंनिल' नङा गोबां गुबुन गुबुन हारिफ्रावबो बेयो दङ माइथ'ल'जिनि खोथा थानांगोन माइथ'ल'जिया जाहैबाय नंगौ नङाजों जाहाथे मिक्स जागोन आरो बेनिफ्राय लेजेन्डारि होनोबा बेयो नंगौ फ्रायानो बेनिफ्राय आरो माखासेया फुल हिस्ट्रियाथ' बेयो मोनसेबो गोरोन्थि जाया। दानिया मोनसे हारियाव बेबायदि थानांगौ नाथाय खोथाया जाहैबाय गोबां मानसिफोरा गोदोनिफ्रायनो थांनानै दं हारिफ्रा नाथाय जोंनाव जोंनि माने मानसिफ्रा सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां माने गियान गोनां लिरनाय फरायनाय हानाया जोंना जोबोद उनाव जादों बर'फ्रा आरो गुबुनफ्राबो। दा लिरनायनि समावहाय जेला जायफ्रा लिरनो हागोन अब्लासो जोङो फुल हिस्ट्रिखौ जों मिथिगोन लिरनानै दोननो हागोन रेकर्ड थानायनि थाखाय। जायफोरखौ लिरनानै दोननो हायासै बिथांमोननियाव नंगौबाबो सिगाङाव खुगा माने नंथारगौमोन नाथाय खुगा खुगा बारस्लायबोबाय जायनि थाखाय बियो नंगौ नङा जानानै फैबाय जा बेखौनो जोङो मा होनो माइथ'ल'जियाव लाहैनो गोनां जाबाय आरो बेनिफ्राय माखासे जोङो मा होनो नंगौ नंथारगौ नाथाय बेनि फोरमानबो दङ नाथाय लिरनाय गैया उनावहाय बेखौ लिरनाय जाफैसिगोन जेरै जाय बेखौ लेजेन्डारि हिसाबै जों लाबोबाय नंथारगौ नाथाय लिरनाय गैया। फारसेथिंजायनिया माखासेया मा होनो माइथ'ल'जिनियाव नंथारगौमोन बा नंगौबो आरो बेयो खुगा खुगा सोलिबोबाय नालाय बेनियाव एसे बेनियाव एक बेनियाव दुइ सोरनियावबा थिन बेयो एसे एसे बारायबोगोन अबेबा खमायलांगोन अबेबा एसे माबा मोनसे फुनदेरलांगोन दा बिदि जादेरलांगोन लिरनाय गैया नालाय बे एसे एसे सोलायलांगोन। दा बेखौ नोंथांमोनाबो मिथिबाय। दानिया फैदो दाना नैबेहाय मा बुंनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ लाबोना होफैदों अब्ला जोंनि बर'आवबो बेयो दङ आरो बेनि थाखायनो नैबे जोंनि जोहोलावफोर रायखांजानांगौनि बेलायाव दङ। फार्स्टआव नोंथांमोननो आं दिन्थिनो लादों बे जोहोलाव जावलिया देवानावनो नोंथांमोना बे बिजाबखौ फरायबा बुजिगोन 2002आव जिहेतु फार्स्ट पाब्लिश खालामदों आरो बिखौ मधुराम बर' बिथां गेदेमा जाय रुंसारि जालांबाय बिथाङा लिरनानै गालांदों आरो
बाहाय जोंनाव दा लिरनायनि खोथा बुंबाबो गोबाङानो मोनसे गोरोन्थि सानगोन लिरनायनि बेलायाव लिरग्रानि सायावल' बुंहरगोन नाथाय बिथांमोना लिरनानै दोनलांनायनि थाखायसो जोंनाव थादों जोङो जायफोरा ससियेल मिडियायाव कमेन्टनि गेजेरजों गावजों गाव लाइमोनफ्रा नांलायलायदों बिथांमोनाथ' लिरनायनि हुदा फ्राय माने गैयायानो आरो जारिमिनखौ लिरनानै गालांनायखायसो बिथांमोना थालांदों दा बेयावसो जोंबो मोनदों खायफाया गोबाङानो उन्दैयाव फरायनो मोन्दों बायदिसिना खालामदों होननानै बुंहरदों बेयावबो बिथांमोनानो लिरनानै गालांनाय बेफोर खोथायाबो बिथांमोनासो लिरनाय दानिया जोहोलाव जावलिया देवान बे बिथांनि बागै लिरदों बे बिथां मधुराम बर'आ आरो बेयाव बिथाङा मा लिरदों नोंथांमोना बुजिनो हागोन जे बिथांनि सोमोन्दै जागायजेननाय प्रिपेज आरो बेजों लोगोसे बेयाव गासै बाथ्राखौ बिथाङा बुंखादों जे बियो मोनसे माइथ'ल'जि एबा सिगांनि खुगा सोलिबोनायनि सायाव लाबोदों माने जोहोलाव जावलिया देवान दङमोन बेयो नंगौ आरो बिनि जायगा एक्जाक्ट बेसेबां नै बाहाय नोंथांमोना नुदों 17 जौथाइ दा बेफोराव आरो बेजों लोगोसे बेयाव गोबांथार माखासे बै समनि इंराजफोरनि खोथा इंराजफोरा गाग्लोबनायनि खोथा भुटान राजानि खोथा आरो बे हालामाव थानाय जायगाफोरनि मुं दैमाफोरनि मुं दैसाफोरनि मुं हाग्रानि मुं दा बेफोर गासैबो दासिमबो मोगथाङाव दङ आरो माबे गोदोबो दङमोन दा बेफोरजों सरजाबनानै बिथाङा माखासे इमाजिनारि माने सानबोलावरि लागायदेरनानै जिहेतु बिथाङाबो जावलिया देवानखौ नुवाखै नाथाय हिस्ट्रिया दङ बेखौ जोंहा लाखिथारनांगोन बिदि साननानै बिथांमोना लिरनानै गालांबाय दा बे लिरनानै गालांनायनि बेलायावनो बेयाव गासै बिजाबफ्राव दिन्थिलांजाबाय आरो बे बिजाबखौ दिन्थिलांनायनिफ्रायसो जोंनि इयुन जोलैया मिथिनो हादों आरो मिथिनो हानानैसो दिनै जेबायदि सोरनिबा दैमालुनि स्टेचु सोरनिबा सोमदोननि स्टेचु सोरनिबा माबानि स्टेचु बेफोरबायदि बानायनाया जोंनाव जाबोदों दा जेरैजाय जोंनाव दा सिखोना जोहोलावनि स्टेचु बानायदों दा बेबादि स्टेचु बानायनायाबो जोंनाव बे दं आरो लाइमोनफ्रा जेखौ सावरायलायदों नोंथांमोनाबो बेखौनो मोननानैसो खालामदों दानिया खोथाया फैबाय माबेबाव नायफैदो आं जेखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना बे बिजाबखौ फराय आं बेयाव मा लिरनाय दङ बेफोर गिदिर बिजाबखौथ' आं बुंनो हाया नोंथांमोना बेखायनो बेखौ लिरनानै फराय दा बेयाव सेथि नैथि थामथियाव बिथाङा गावनो बुंखाजोबदों गासै खोथाफोरखौ दा लिरनानै दोननांगौनि बायद'आव बिथांमोना लिरनानै दोनदों जाहाथे गोमालाङा जाहाथे बेयो जावलिया देवानाबो जोंनि नङा सिखोना जोहोलावाबो जोंनि नङा दैमालुआबो जोंनि नङा बायदिसिना बिदि गुदि बिमा बिफा नागिरलायलायोबा सोरबा जों माथो नुवाखै सोरनि फिसामोन सोंलायलायोबा बियो गावखौनो सोंनानै लानांगोन माने बर'आ सोर होननानै दा बे मोनसे गिदिर खोथा फैगोन दा राजा इरागदावनि खोथा होनो बिनि बिमा बिफा नागिरफैयोबा बियो जानानै लानायसो जागोन गावबा गावनि दा बेखायनो नोंथांमोना बेबायदि दासान एसे स्टाडि खालाम नागिर बिजिरसं बिजाबफोर गुदि फराय होमबा बुजिगोन दानिया फैदो बाहाय आं मा बुंनो नागिरदों नैबे बिजाबाव जावलिया देवानाव जेखौ होनदों जावलिया देवानाव आं सुंद'यै खिथानि जावलिया देवाना जाहैबाय गंगार राजानि जिहेतु खाजोना खांग्रा देवानमोन जिहेतु नैबे जोंनि गुवार हायेन ओनसोल दा बड'लेण्ड एरिया थानाय फ्राय खावसे बाहागो बिजनिसिम ओरैजाय सोनाबहा सनकस दैनिफ्राय जमदुवारसिम बे भुटान राजानि सिङाव दंमोननो जाय खाजोना खांनो फैयोमोन बिथाङा बेखायनो बे ओनसोलनि देवान खाजोना खांग्रामोन बेखायनो खाजोना खांनो फैयोमोन होनदों दा बिनिफ्राय आरोबाव मा होनदों बे खाजोना खांनो फैनायाव दा बोरै इंराजफ्रा आसामखौ लाबाय माने आहम रायजोखौ लाबाय गोदो आहममोन नालाय ओरैजाय नगाव ओरै दरंनिफ्राय सानजा आहमजोबमोन दा बे आहम रायजोखौ इंराजफ्रा लानायनि सिगां ओरैजाय जोंनिया बिजनिसिम बे ओरैजाय गासिबो बंग हिसाबै इंराजनि सिङाव दंजोबसैमोन दा बेखायनो इंराजफ्रा बे हायेन ओनसोलखौ लानो दखल खालामदोंमोन दा बेयाव इंराजजों गंगारजों जुजिलायदों होनदों बे जुजिलायनायावनो जावलिया देवाना जुजिदों आरो बियो जोहोलावनि महर मोननाया बाहाय मोनदों दानिया जाहैबाय जोंना बेवहाय नैबे स्टेचुआव दानिनाया सिखोना जोहोलाव दानिया नैबे बिजाबाव मख'नाय आं बुंनाय नङा दे नैबे बिजाबाव मख'नाय नोंथांमोना नाय बे बिजाबाव मख'नाय बादिब्ला सिखोना जोहोलावा जावलिया देवान नङा सिखोना मेस जायखौ बुंनाय जादोंमोन मेस गोदो बर'फ्रा मेस जोबमोन कालिचरन ब्रह्म बिथाङाबो मेसमोन नोंथांमोना मिथिगौ दानिया बे सिखोना मेस जोहोलावा जावलिया देवाननिसो लेङाइ सान्थ्रि गाहाय होननानै बाहाय मख'नाय दङ दा बेजोंसो बियो खामानि मावफाबाय थादोंमोन आरो बे सिखोना मेस जाय जोंखौ सिख्ला जोहोलाव बुंदों दा बे बिथाङा बे आलायखुंग्रि दैयाव दानस'जानाय एबा बुथारजादों बे खोथाखौ बेयावबो मख'नाय दङ नाथाय जोहोलाव जावलिया देवाना बे नङा जोहोलाव जावलिया देवाना बे जायगायाव थैयाखै आरो जोहोलाव जावलिया देवाननि थैनायखौ बेखौ सनकस दैयावसो जमदुवार जिहेतु दा दङ बे जमदुवार लामाजों बे दैयाव बुथारहैनायनि खोथा बे बिजाबाव मख'नाय दङ दा बे नोंथांमोना अब्ला बुजिनो हाबाय सिखोना जोहोलावा जावलिया देवान नङा जावलिया देवाननि गाहायनि सान्थ्रि गाहायसोमोन सिखोना जोहोलावा सिखोना मेसमोन बिथांनि मुङा आरो बेजों गोबां राजाफोरनि नामफोर दङ जाय जोंनि ओनसोलावहाय दंमोन आं बेखौ दा बुंला
दा जायफ्रा सोरबा सोरबा डिसेन्डेन्ट दङ जोंनाव दाबो मोगथाङाव बेफोरनि नामफोर दंखायो आं बुंला दानिया अब्ला जोङो बुजिनो हाबाय गोबाङानो जावलिया देवानानो सिखना जोहोलावनो जावलिया देवान बुंदोंमोन नाथाय नैबे बिजाबनि बादिब्ला जों नुबाय नङा आरो जों बिजाबनि बादिब्ला माने जोंथ' नुवाखै नालाय बिजाबाव खिन्थादों जेखौ बेखौसो जों लानांगोन दा बे हिसाबै आंबो बेखौनो बेजों बुंदों आरो बेखौ सोमोन्दो लाखिनानै दानिया बिनि उनावहाय जोङो हमना अब्ला बुजिनो हाबाय दा होमबा मोनसे खोथायाव जोङो फैबाय दा बिनिफ्राय आरो गुबुन गुबुन लिरगिरिफ्राबो बिथांनि सोमोन्दै लिरलांदों दा बेयाव जोङो नायबिजिरनांगौनि गोनांथि दङ गुबुन गुबुन बिजाबफोराव दङ बाहाय जेरै बाव होनलांदों नोंथांमोनहाबो नुगोन बिथाङाबो स्वीकार खालामदों मधुराम बर'आ गावल' लिराखै गुबुन गुबुन लिरगिरिफ्राबो लिरनानै गालांदों बेबायदि दा बेखायनो माबे गुबुन गुबुनफोरनि लिरनायनि बेलायावबो जोङो नायनो गोनां दङ दानिया दा जोङो गोबाङानो माखासे जोङो बिजाब फराया दुखुनि बाथ्राया बेसो बिजाबा गोबाङानो ओंखारलांबाय नाथाय बिजाब फराया सा सायाव जेखौ मानसिनिफ्राय खोनादों खुगाजों खोनादों दा बेखौनो जोङो नंगौ लानानै माखासेया आबां जाबां बुङो दा बेयाव माखासे गोबां गोरोन्थि जायो दा बेखायनो बिजाबखौ फराय आरो जारिमिननि एबा लिजेन्डारि जोहोलाव एबा माइथलजिनि जोहोलाव बिथांमोनखौ जुदि जोंनि नङा बायदिसिना बिमा बिफा बाहागि खुरमा नागिरोबा बियो जाथिखौनो खोमाना लानाय जागोन बेखौ बुंखाबाय दा बेखायनो जोङो आरो जायफोरा जोंना सिगाङाव लिरनाय गैयामोन नालाय बियो जाखागोन इमाजिनजों मिक्स जानानै थाखागोन दा बेखौ जोङो स्वीकार खालामनानै लानो नांगोन गावबा गावबो थिग बेबायदिनो सान्दो बावदियानि खोथा नोंथांमोना खुगा खुगाल' खोनायो बायनानै फराय बिजाबफोरखौ जोबोद खम बेसेनफ्रावनो मोनो होमबाना बुजिगोन बाहाय गुबै बाथ्राया मा दङ दा बे जेनिफ्राय आरोबाव थिग बेबायदिनो गाम्बारि सिख्ला बेफोरो जेरैजाय अनिराम बसुमतारी बिथांमोन लिरनाय नैबे बिथां सुरत नार्जारी लिरनाय सान्दो बावदिया बेनिफ्राय आरो गाम्बारि सिख्ला दङ नै दा बेखौबो नोंथांमोना नायनानै लागोन अनिराम बसुमतारीनि आरो बिनिफ्राय जोहोलाव दैमालु बेखौ नोंथांमोना मंगल सिंनि मोनगोन गुबुनबो मोननो हागौ आरो बहाय बर'नि हाथरखिफोराव बिद्यासागर नार्जारीनि दङ बहाय सुबिदार मेजर बेरब्रह्म कसारी जायखौ इंराजफोरनिनो सासे मेजर मोनलायलायनाय बिथांमोन दा बिथांमोननि सोमोन्दै नायनानै ला होमबा बुजिगोन जादब चन्द्र खाख्लारि बिथांमोना सोरमोन बेफोरनि बागै बाहाय साब्रै साबा गासै 13 दङ माखासेया गोथां जोंनो मोगथाङाव नुनाय नेराय राजा इरागदाव बेबो बेनिफ्रायबो जोङो गोबां डिटेल्स मोनथिगोन बेफोरखौबो जोंनि याने लेजेन्डारि हिर'फोर बेफोरखौ जोङो नांगोन गाम्बारि सिख्ला बेखौबो जोङो नायनो नांगोन बेबो बिजाबनि गेजेराव दङ मिक्स जाय इमाजिनजों लोगोसे थेंफाख्रि तहसिलदार बेखौबो जोङो नायनो नांगोन जाहाथे जोंबो मिथिनो हायो बिनि गुबै बाथ्राखौ जायखौ जोंनो जोबोद बेसेन गोसा बिजाब होननानै मिथिनो हाबाय बिथां बिराजगिरि बसुमतारीनि दा बेबादि जोंनि गोबांथार सुजुजानाय बिजाबफोरखौ जोङो फरायनांगोन सोरखौबा माबायाव कमेन्टआव होनायनि सिगां जोङो रायज्लायनो साननांगोन सोरबा माबा मोनसे बुंनायनि सिगां जोङो फरायनांगोन आंहा बाव गियान गैया आंहा बावहाय बुंनो गोनां गैया नागिरनांगोन बेफोरबायदि खोथाखौ जोङो साननो नांगोन दा बेखायनो नोंथांमोननि गेजेराव बेखौ लाबोदोंमोन नोंथांमोनाबो लाइब्रेरियाव गोबां एभेलेबेल मोनगोन बेफोर बिजाब आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन जारिमिननि खोथाफोर नोंथांमोना मिथिनो हागोन बेखौ नाय एसेनोसै गोजोन्थों